बाथौपुरि गामियाव बेयाव जे जोंनि धोरोमनि मोनसे थानसालि बुलि बाथौनि दङ बेयाव बिथांमोना खावलायदों बेखौ जाहाथे एसे मदद होयो नामा सरखारनिफ्राय जोंनि सरखारनिफ्राय मोनसे आलारि सोरां बिथांखि बेखौ मोनसे लानाय जादों बेजोंनो थानसालि मन्दिर मस्जिद जों बेखौ खालामबाय थादों थिग बिब्दिनो बे बाथौपुरि गामियाव जे बाथौनि मोनसे थानसालि दङ बे थानसालियाव बिथांमोना मोनसे फेनसिं बिदों जाहाथे मोजाङै जाहाथे थायो बे थानसालिया बाहाय मोसौ बोरमा सोरमा जाहाथे हाबनो हाया दा बेनिखायनो आं बुंदों जे फेनसिंखौ होनाय जागोन आरो बे थानसालिखौ साखोन सिखोन लाखिनांगोन आरो जोङो धोरोमखौ जे धोरोमाव थाया मानो जाहाथे बयबो मोजाङै धोरोमखौ फुजियो आरो जोंनि गेजेराव अनलायलायनाय फैयो आरो आं खावलायो बोराइ बाथौआ आफा बोराइ बाथौआ जोंनि ओनसोलाव सान्थि लाबोयो आरो जौगानायखौ जोंनो लाबोना होफैयो बाव खुनु खैफोद आफोद बिफद दाजाथों बाथौगुरि गामिया मोजाङै थांनानै थाथों खामानि मावनाय बेलायाव खुनु माबा जाहाथे बिफद आफद दाजाथों दा नोंखायनो जों आलारि सोरां बिथांखिजों जोङो गामिफ्राव बेफोरखौबो थिग खालामदों समाजारि आफाद धोरोमफोरखौबो जों थिग खालामदों लामा दंग थिग जाब्लाल' जाया जों धोरोमाबो थिग थानांगोन समाजाबो थिग थानांगोन अब्लासो जोंनि ओनसोल आरो जायगाया जौगागोन दा जोबोद मोजां मोनदों बिथांमोना जे धोरोमखौ फुजियो मोजाङैनो फुजियो खालि बेखौल' बे थानसालिखौ जोथोन आरो मोजाङै बिथांमोना नोजोर लायो आं बेखौनो खावलायो बाथौ सिबियारि एबा धोरोम सिबियारिफोरनिसिम मा खावलायहरगोन बिथांमोनहा नांगौ समावल' साफा खालामो उननि समावहाय लेथ्रा फेथ्रा दोनो बेनि सायाव दा आं बेखौनो बुंदों जिहेथु जोंनि बाथौ सिबियारिफ्रा बोसोराव खनसे फुजा होखांनायनि उनाव थानसालिफोरखौ एसे नायो साखोन सिखोन लाखियो आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायदों नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन